खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव सा 420 गोदान भिसिडिसि सेक्रेटारियेटफोरखौ थिसनथाय। गं 26 मावख'आरि गारिफोरखौ गथायना होदों। क'क्राझाराव शुक्रबाराव गुदि थाखोनि खुंथायाव मोनसे गेदेर थुलुंगा नुनो मोन्दों। मानोना सा 420 गोदानै थिसनजानाय गामियारि गौथुम जौगाखां आफाद भिसिडिसि नेहाथारिफोरा गावसोरनि थिसनथाय लाइजाम मोन्दों। बे हाबाफारियावनो बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गं 26 मावख'आरि गारिफोरखौ मावथांखि बिथोनगिरिफोर DRDA आरो खोन्दो जौगाखां मावख'गिरि BDअफोरनो गथायनाय जायो। बे हाबाफारिखौ बिटिआर पन्चायत आरो गामियारि जौगाखां P&RD बिफाना खुंदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा CEM प्रमद बर', लेङाइ CEM गबिन्द्र बसुमतारी आरो मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी आरो डक्टर नीलुत सरगयारिया बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै CEM प्रमद बर'आ बुङो दि बे आगाना गुदि थाखोनि खुंथायखौ गोख्रों खालामगोन आरो गामि ओनसोलाव सिबिथाय होनायखौ साबसिन खालामगोन। बिथाङा बुंबावो दि बे हाबाफारिया बिटिआरनि सुबुंफोरनि थाखाय गोख्रै दावगानाय आरो साबसिन सुबिदाफोरखौ रोखा खालामगोन। नैथि खौराङाव दङ आसाम सोरखारा आइजो फालांगियारि बिथांखिनि नैथि खोन्दोखौ जागायदों। सोरखारा शुक्रबारखालि गावनि गाहाय आइजो फालांगियारि मावथांखि मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियाननि सिङाव चेक राननायनि नैथि खोन्दोखौ जागायदों। बे बिथांखिनि थांखिया गाव हेफाजाब हानजा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि गेजेरजों आइजोफोरखौ रांखान्थियारि महरै गोहो होनाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया नलबारियाव बे हाबाफारिखौ बेखेवदों। गासै 33,909 आइजो SHG सोद्रोमाफोरा बेगरनि रां महरै साफ्रोमनोबो 10,000 रां मोनगोन। बे बिथांखिखौ गिबि खेब 1 एप्रिलाव बेहाली बिधान सभा बियाबनिफ्राय जागायनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव बिबुंथि होनानै गिबि मन्थ्रिया मुंख'दों दि आसामाव 4 लाखसो आइजो सोद्रोमाफोरजों 4 लाखसो गाव हेफाजाब हानजा SHGफोर दं। बिथाङा आइजोफोरनि राङारि उदांस्रिखौ बांहोनो आरो फालांगियारिखौ जौगाहोनो थाखाय सोरखारनि बावसोमनायनि सायाव गोसो होदों। बे पुन्जिखौ हारसिङैनो नखरनि सोद्रोमाफोरजों एबा जयै SHG हानजाफोरजों बाहायनो हायो। बे सानथांखिखौ बोसोरसेनि उनाव बिजिरनाय जागोन। जाय मोनगिरिफोरा रां मोजाङै सामलायो बिसोर फैगौ खोन्दोआव 25,000 रां मोनगोन। सोरखारनिफ्राय 15,000 रां आरो बेंक फोनांजाबनायनि गेजेरजों 10,000 रां। बेनि उनाव बिसोरो 50,000 रांसिम दाहारबो मोननो हायो, जेराव सोरखारा सुद होयो आरो 25% अनसुंथाइ होयो। बेहालीयाव गिबि खोन्दोखौ मुंख'नानै शर्माया बुंदों दि रिपर्टफोरा रांनि मोनसे मोजां बाहायनायनि इसारा होयो, जाय आसामाव आइजोफोरनि गेजेराव फालांगियारि बिथिंखौ बांहोनायाव बिथांखिनि गोहोमथिखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ UPPL दोलोआ BTC बिसायख'थिनि थाखाय सा 18 बिजाथिफोरनि गिबि फारिलाइ फोसावबाय। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLआ 21 आगस्तआव जानो गोनां BTC सरासनस्रा बिसायख'थिनि थाखाय सा 18 बिजाथिफोरनि गिबि फारिलाइखौ फोसावदों। बे फारिलाइखौ पार्टीनि मावफुं आफादगिरि आरो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिया फोरमायदों। मुंफोराव गोबां मुंदांखा आरो रोंग'थि गोनां दैदेनगिरिफोर दं, जेराव दानि MLA, BTC मावफुं सोद्रोमाफोर आरो दोलोनि गागि मावख'गिरिफोर दं। गाहाय सुबुंफोरनि गेजेराव दं क'क्राझार सानजानि MLA लरेन्स इस्लारि, तामुलपुरनि MLA जलेन दैमारि, UPPLनि नेहाथारि राजु कुमार नार्जारि, आसामनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म आरो दानि BTCनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत सरगयारि, विल्सन हांसदा, रनजित बसुमतारी, साइखं बसुमतारी आरो धनन्जय बसुमतारी। फोसावजानाय बिजाथिफोरनि फारिलाइया जादों विल्सन हांसदा श्रीरामपुर, चरणजित बसुमतारी जमदुवार, राजु कुमार नार्जारि सराबिल, आफजल हक सरकार फकिराग्राम, रबिराम ब्रह्म बनरगाव, रनजित बसुमतारी बावखुंग्रि, लरेन्स इस्लारि सालाकाटि, साइखं बसुमतारी चिरां, चन्दन ब्रह्म काजलगाव, धनन्जय बसुमतारी मानास सेरफां, मन्टु बर' कक्लाबारि, राकेश ब्रह्म मुसलपुर, कातिराम बर' बागानपारा, रबिन्द्र बाला बिश्वास दरंगाजुलि,
जलेन दैमारि नाग्रिजुलि, प्रदीप नार्जारि सुक्लाय सेरफां, रुजुगोरा मुसाहारि धनस्रि, डक्टर निलुत सरगयारि रौता। खौरां बिजोंनि सिगाङाव रोनगोरा नार्जारिया बुंदों दि नैथि फारिलाइयाव आरोबाव गोबां बिजाथिफोरखौ फोसावनाय जागोन। बिथाङा आरोबाव रोखा खालामो दि इउपिपिएल दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव गासै मोन 40 बियाबफोराव उदाङै बिसायख'थि गेलेगोन। ब्रैथि खौराङाव दङ सराइबिल बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि राजुकुमार नार्जारिखौ गोसो गोथारै बरायदों। इउपिपिएलनि मुं सायख'जानाय राजुकुमार नार्जारिखौ दोलोनि मावथि आरो मददगिरिफोरा गोसो दुंब्रुदै बरायदों। मख'नो गोनां दि बृहस्पतिबारखालि इउपिपिएल हाइकमान्डआ फैबाय थानाय काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय मोन 18 बियाबनि थाखाय बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावदों। बेफोरनि गेजेराव दोलोनि नेहाथारि राजुकुमार नार्जारिखौ सराइबिल बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि महरै फोसावनाय जादों। बेनि उनाव दोलोनि मावथिफोर आरो मददगिरिफोरनि गेजेराव गोजोननाय फैदों। फुंबिलियाव नमिनेशन सायख'जानाय बिजाथि राजुकुमार नार्जारिया गावनि गामियाव सफैनाय लोगो लोगो दामग्रा देग्रा आइजें आरो दामग्रा देग्रा आगजुफोरजों बिथांखौ बरायनाय जायो। मावथि मददगिरिफोरा नार्जारिखौ आर'नाइ पान्सि आरो पुलाम गामसाजों बरायदों। बे समावनो नार्जारिया इउपिपिएलनि आफादगिरिजों लोगोसे बिजाथि सायख' आफादखौ साबायखर बावो। बिथाङा बुङो दि सराइबिल काउन्सिल बियाबाव इउपिपिएलनि देरहानाया रोखा। बिथाङा गासैबो हारि हारिसानि मोजांनि थाखाय खामानि मावगोन होननानैबो बुंथियो। बाथि खौराङाव दङ एमएलए लरेन्स इस्लारिया एसएससि अग्निवीरनि उथ्रिनाय लिरनाय आनजादखौ बरायदों। पेरामिलिटारि फर्सनिफ्राय आजिरा लाखांनायनि उनाव क'क्राझारनि भुटियापारानि उपेन चन्द्र नाथआ रौनिया पेरामिलिटारि आरो अग्निवीर थिसननायनि थाखाय जायगानि लाइमोनफोरखौ बेसेन नाङै फोरोंथाय होनो थाखाय भुटियापारा फिजिकेल एकाडेमि गायसनदों। 2 बोसोरनि गेजेराव एकाडेमिया जोबोद मोजां फिथाय दिन्थिदों। बे बोसोराव सा 20 सोलोंसाफोरा एसएससि जीडी आरो अग्निवीरनि लिरनाय आनजादफोरखौ उथ्रिदों। बांसिन सोलोंथाय लागिरिफोरा निखावरि नखरफोरनिफ्राय फैयो आरो साफ्रोमबोनि खामानिनि उनाव फुंआव आरो बेलासियाव फोरोंथाय लायो। शुक्रबाराव इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो एमएलए बिजाथि लरेन्स इस्लारिया एकाडेमियाव दावबायहैदों। जाफुंसार बिजाथिफोरखौ बरायदों आरो 25 आगस्तखालि देहायारि आनजादनि थाखाय गुवाहाटी दावबायनायाव मदद होनो थाखाय साफ्रोमनोबो 2000 रां होदों। बिथाङा नाथनि नाजानायखौबो बाख्नायदों आरो बांसिन लाइमोनफोरनि मुलाम्फानि थाखाय मोनसे फोरोंथाय मिरु लुनायनि सानथांखिखौ फोसावदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 6थि खौराङाव दङ रायजो सभाया अनलाइन गेमिं बिल पास खालामबाय। मिरुआ मानि गेम्सनि बेरेखायै सांग्रांथि होदों। रायजो सभाया बृहस्पतिबाराव दि प्रमोशन एन्ड रेगुलेशन अफ अनलाइन गेमिं बिलखौ बारहोदों, जायखौ लक सभाया सिगांनिफ्रायनो गनायथि होखाबायमोन। मिरु आईटी मन्थ्रि अश्विनी वैष्णवआ बिलखौ लाबोनानै बुंदों दि बेनि थांखिया गोख्रैयै जौगाफुनाय गेमिं दारिमिनखौ सामलायनाय, गोदान दिहुनथायखौ थुलुंगा होनाय आरो लाइमोनफोरखौ रां बिथा गेमिंजों सोमोन्दो थानाय खैफोदनिफ्राय रैखा खालामनाय। बिलआ अनलाइन गेमिंखौ मोनथाम बाहागोआव बोखावदों ई-स्प'र्ट्स, अनलाइन स'सियेल गेम्स आरो अनलाइन मानि गेम्स। जेराव ई-स्प'र्ट्स आरो समाजारि गेलेमुफोर जेरै दाबा आरो सुडुकुखौ आयेनारि गनायथिजों फोसावनाय जागोन। सोरखारा सांग्रांथि होदों दि गुबै रां गेमिंआ मोनसे रायजोआरि सावस्रि खैफोद। खेबसे आयेन जाखांनायनि उनाव रां बिथायारि गेलेमु जासिग्रा एबा सालायग्रा जायखिजाया सुबुङा 3 बोसोरसिम जोबथेसालियाव थानांनो हागौ आरो 1 कौटि रांसिम जरिमाना जानो हागौ होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ गिबि मन्थ्रिया नलबारियाव लाखपति बायद' स्किम बेखेवदों। 34,000 आइजोफोरा मोननो हागोन 10,000 रां। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबारखालि नलबारिनि घक्रापार गोजौसिन गेजेर फरायसालि फोथाराव लाखपति बायदेव बिथांखिनि चेक राननायखौ जागायदों। गाव हेफाजाब हानजा एसएचजिनि फ्राय 34,000 आइजोफोरा थोंजोङै मुलाम्फा दैथायहरनायनि गेजेरजों साफ्रोमनोबो 10,000 नि सेथि किस्तिखौ बेखेवना होबाय। शर्माया बे हाबाफारिखौ आइजोफोरखौ गोहो होनायनि फारसे मोनसे जारिमिनारि आगान महरै बरनायदों। आबाद, जुनार फिसिनाय, सि दानाय आरो गामियारि दारिमिनफोर बायदि बिथिङाव फालांगिखौ बांहोनानै आइजोफोरनि गेजेराव गाव सोनारनायखौ बांहोनायनि थांखिनि सायाव बोलो होदों। बिथाङा बुंदों दि आरोबाव 25,000 रां आरो 50,000 रांखौ थाखोआव राननाय जागोन।
गिबि मन्थ्रिया बुंदों दि बे मिशनआ गासै आसामाव 30 लाखनि बांसिन आइजोफोरसिम सौहैगोन। नलबारीनि एमएलए जयन्त मल्ल बरुवाया बे बिथांखिखौ आइजोफोरनि जारखुंथायनि थाखाय मोनसे बिग्रायारि दावगानाय महरै बाख्नायदों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।